खुलुमबाय लोगोफोर दिनैनि टपिकआ जाबाय माने रानिं फुडै का तक्ताखौ माबोरै सुयो बेयाव लिरना लाखादों आं नै रानिं फुड का तक्ताखौ माबोरै सुयो जेनेबा रानिं फुडआव जेनेबा आगोलनि भिडिअआव जों माने का तक्ताखौ माबोरै सुयो एक केबियाव बेसेबां बर्ग फुट थायो एक केबियाव बेसेबां इन्सि थायो बेनि सोमोन्दै होदोंमोन आं दिनै का तक्ताखौ रानिं फुडआव माबोरै सुयो बेनि सोमोन्दै गुवारै फोरमायना होगोन जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान चेनेलखौ लाइक शेयार खालामनांगौ आरो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो दामनांगौ जाहाथे जोंनि भिडिअआ नोंथांमोननियाव सहैग्रोयो दा होगोन इयाव रानिं फुड का तक्ताखौ माबोरै सुयो दा एक केबियाव बेसेबां बर्ग फुट थायोमोन बेखौ दिहुनना लाग्रोनि जे माने लिरना लाग्रोनि एक केबियाव बेसेबांमोन एक केबि माने 144 बर्ग फुटमोन ना बर्ग फुटमोन बेनिफ्राय 1 केबि बेसेबां इन्सिमोन 1728 इंच नंगौ ना इंसिखौ इंलिसाव लिरबाय आं इंसिखौ बेनो आरो जेनेबा बेनिफ्राय दा जों रानिं फुडनिसो नालाय जोंनि टपिकआ दा इयाव हमना ला इयो 2 काट इयो ओमफ्राय जेनेबा गोलावा जियानो जा गोलावखौ 12 फुट होबाय बेनिफ्राय रोजाखौ 2 इंसि होबाय बेनिफ्राय गुवारखौ होबाय 3 इंसि बेनो जाबाय 2 3 रोजाया 3 गुवारा 3 रोजाया 2 गोलावा 12 फुट माने इयो 2 3 दै बेनिफ्राय दानिया इखौ माबोरै दिहुनगोन होनबा जोङो दानिया 144 बर्ग फुटआव एक केबि जायो नालाय दा इयाव बेसेबां केबि दोङो जेनेबा हमना ला इयो से नाम्बार दै इयो से नाम्बारनिया मा दोङो ना 12खौ लिरना लाबाय 12 फुट नंगौ ना इन्टु 3 इन्टु 2 दानिया बिखौ सिगाङा बोरै सानजाबोमोन बेखौबो बिदिनो सानजाब दा इयो 12आ फुटआव दंखायो इयो इन्सि बेनिफ्राय होमबा बेखौ सानजाबना लाग्रो 2 इन्टु 3 6 नंगौ ना 6 इन्टु 12 बेसेबां जायो 72 माने 72 बर्ग फुट बेयो नंगौना 72 बर्ग फुट जुदि इन्सिनिखौ 1728 इंसिनि एक केबिखौ नांगौब्ला नैखौ 12 फुटखौ इंसियाव दिहुनना लानांगौमोन दा इयाव बर्ग फुटनि लादों आं नै 144निखौ लादो ओमफ्राय 72 बर्ग फुट इयो 72 बर्ग फुट 72 बर्ग फुट ओमफ्राय मा जागोन इयो 144आव एक केबि जायो नालाय 72 बर्ग फुटआ मा जागोन आधा केबि जागोन इयो आधा केबि इनि 144नि आधा इयो नंगौना ओंखायनो बियो आधा केबि हमना ला दा बेफोरबायदिनो एखे जुदि मोनबा पिस लायोबा मोनबायानो ला सयथायानो ला सातथायानो ला इयो मोनबा लिरबाय इनखौ दानफिनला मोनबाखौनो ओमफ्राय जुदि बेफोरबायदि मोनबा पिस लायोबा इ मा जागोन दानिया डाइरेक्ट सानजाब दैखो मोनबादो मोनसेयाव 172 बर्ग फुट मोनखाबाय नालाय मोनबा पिसथो मा जागोन इयो 5 सानजाब 20 नंगौना 5 सानजाब 20 5 सानजाब 7 35 32खौ दानिया 144 राननाव बेसेबां ओंखारगोन बेसेबां केबि जायो बे बेसेबां 12 फुटनि गोलाव 2 3नि 12 फुटनि गोलावाव बेसेबां केबि जायो 144नो 360खौ रानना होबानो ओंखारगोन इयो मा ओंखारगोन इयो 144 रानना होबा 144 रानना होबा 2.5 ओंखारगोन इयो 2.5 माने 2.5 माने आराय केबि नंगौना इयो आराय केबि जागोन आरो इयो एक केबियाव 144 बर्ग फुट थायोमोन नालाय इयो 2.5 माने आराय केबि थागोन इयो नैयाव इ जाबाय 2.5 केबि इदि दा इयाव फुटखौ 2 3 12 फुटनिनो मोनबा पिस लादों नालाय एखे जाहैबाय जुदि गोलावा जियानो जा बियो 12 फुट बबेबा मोनसेया 10 फुट बबेबा मोनसेया 9 फुट खिन्थु मोनफ्रोमखौबो माने एक्सट्रा दिहुनजोबना लाबाय गोलावखौ इनिफ्राय 144नो रानना होबानो खै केबि जायो ओंखारगोन आरो एखेनि थाखाय आं इयाव एखे जाबाय जेनेबा गोलावखौ एखेखौनो लादों नालाय इयाव मोनबा पिसनि एखे जुदि दानि होननाय बायदि 9 फुटानो जा 10 फुटानो जा 7 फुटानो जा 8 फुटानो जा गासैखौबो दिहुनजोबना लानानै प्लास खालामजोबना लानानै 144 रानना होबानो ओंखारगोन इयो बेनिफ्राय
दायो दानिया इखो लामा इबो 12 फुटखौनो ला गोलावखो इनिफ्राय बेयो 3 बेबो 3 इन्सि ना नैबो 3 इन्सि ये 2 नाम्बार 3 इन्सि होमबानिया मा इबो सेम टु सेम एखे इदिनो दा 2 नाम्बारनिया मा जागोन 3 थ' 12 खौ लाबाय इनटु ओमफ्राय 3 इन्सि दैयो इनटु 3 फुट ओमफ्राय इदिनो 3 into 3 9 9 into 12 बेसेबां जागोन इयो 9 into 12 180 108 108 होमबा 144 एकेबि जायो नालाय बे एकेबि गैस्लाबा होमबानिया बेखौ मादो राननांगोन 144 नो रानना होनांगोन इखो 108 144 होमबाना मा जाहैगोन इयो 70.75 माने आधा केबिनि इसे बारा 72 आधा केबि जायोमोन नालाय बियो 75 आधा केबिनि इसे बारा कारन बियो 3 नालाय दहायनिया 2 मोन आधा केबि ग्रोब जानाया बेयो जाबाय 3 बिनि थाखाय इयो आधा केबिनि इसे बारा जुदि बेखौबो बेफोरबायदिनो 6टा पिस लायोबा जेनेबा एखे दै जुदि फुटा गोलाव 12 नि कम्पा एक्सट्रा खालामनांगोन आं कारन नोंथांमोननो एग्जाम्पल हिसाबैसो होदो मोनसेनिखौ मोनबानो गासैनिखौबो हाजोबो जुदि फुटा दहायनि बायदि बबेबा 12 बबेबा 13 बबेबा 10 9 ओरै जायोबा एक्सट्रा दिहुनजोबना ला बिनिफ्राय गासैखौबो प्लास खालाम बिनिफ्राय 144 नो रानना हो होमबानो बेसेबां केबि जायो ओंखारगोन आरो दा इखो 6 पिस लालायबाय आङो 10 हानजाबा 30 नोंगोना 10 हानजाब 7 42 45 नोंगोना 45 ओमफ्राय 45खौ 144 नो रानना ला नोंगोना 144 नो रानना ला इखोबो 144 नो रानना होमबानो ओंखारगोन 3.125 माने 3 केबि 125 केबि माने 4 केबि जानो 0.19 वर्ग फुट नांबावगौमोन आरो इयाव 4 केबि जानो 0.19 वर्ग फुट नांबावगौमोन 4 केबि जानो दा बेबो थांबाय 1 थांबाय 2 थांबाय दानिया 3 नाम्बारखौ मा लानो इखो 2 3 लाबाय 3 लाबाय एबार 3 4 लानि इ फुटखौ 12 हम ना ओमफ्राय जाबाय 3 रोजाया इ जाबाय गुवारा 4 नाम्बार 3 दानिया बेखौबो बिदिनो सेम 12 खौ लाबाय इनटु 3 इनटु 4 इनिफ्राय इखौ बिदि सानलाबाय 4 into 3 12 into 12 144 डाइरेक्ट 1 केबि ग्रोब गटा दोङो 1 केबि गटा दोङो होमबा 1 केबि गटा दोङोबा 1 केबि गटा दोङो होनना मिथिखाबाय जुदि इखो मोनबा पिस लायोबा 5 केबि जाखाबाय जुदि 6 लायो 6 केबि जाखाबाय थाला जाखाबाय आरो मोनसे 1 केबि गटा दोङो नालाय रानिं फुट सुनाय आयदाया जाबाय बिदिनो जेनेबा मोनसे थुख्रा जाखाबाय इखिजा मोनसे थुख्रा जरायलायबाय ना इखि मोनसे थुख्रा जरायलायबाय आरोबाव इखि मोनसे थुख्रा जरायलायबाय बेफोरबायदि ओरै जरायलांबाय थानायखौनो रानिं फुट सुनाय होनना बुंनाय जायो आरो इबो इदिनो इखि मोनसे थुख्रा जरायलायबाय आरोबाव मोनसे थुख्रा जरायलायबाय जेनेबा 12 फुटनिमोन नालाय इखिजा 6 फुटानो जा 7 फुटानो जा जेसेबां कि फुटानो जा इखि जरायलांबाय थागोन आरो सिद्दायैनो बिदि सुनायखौनो रानिं फुट सुनाय होननानै बुंनाय जायो माबाफोर बुजि मोनाखैबा कमेन्टआव फोरमायहर आं रिप्लाइ खालामगोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों।